हेलौ लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन बरायना लाग्रोनाय जाबावबाय। दा लोगोफोर, आबादारिफोरनि थाखाय जोबोद मोजांनि बाथ्रा, मोजां खौरां सफैदों लोगोफोर। दा दिनै 5 अक्ट'बर नङा होमबा लोगोफोर? दा दिनै जोंना सरकाराहाय पिएम किसाननि आबादारिफोरनि जाय राङारि अनसुंथाइ मोनो 18थि किस्ति रांखौ दिनैनि 12 बाजिनाय लोगो 12टा बाजिनाय लोगो सरकाराहाय आबादारिफोरनि एकाउन्टआवहाय सोना हरसिगोन आरोखि ना लोगोफोर। दा आं बेखौनो नोंथांमोननो मिथिहोनो थाखाय आपडेट्स लानानै फैदोंमोन। दा नोंथांमोनहा भिडिअनि थाम्बनेल एबा टाइटेलखौ नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ एसेबाबो। दा भिडिअआ बिनिनो सायाव जोङो एसे डिसकास खालामगोन लोगोफोर। दा जोङो मिन्थिबाय नङा होमबा लोगोफोर? दा जोङो पिएम किसाननि साइडआव फैबाय। दा माखासे जों आपडेट्सफोरखौ बेयावहाय नायनो हागोन। दा अनारेबल प्राइम मिनिस्टाराहाय जोंना 18 इन्सटलमेन्टखौहाय 5 अक्ट'बरावहाय सोना हरनो होनदोंमोन नालाय, दा दिनैहाय सोनानै हरसिगोन आरोखि ना लोगोफोर। दा फाइनालि पिएम किसाननि रांखौहाय दिनै 5 अक्ट'बर 2024आवहाय जोंनो सरकारा सोनानै हरसिगोन आरो 12टा जानाय लोगो 12टा बाजिनि उनाव नोंथांमोना बयबो गावबा गावनि एकाउन्टआव मोनसिगोन आरोखि ना पिएम किसाननि 18थि किस्तिनि रांखौहाय। दा जोंहा बोसोराव पिएम किसाननि रांखौहाय मा रोखोम सोनाय जायो? जोंहा बेवहाय सरकारा बोसोरावहाय खेबथाम होनाय जायो। बोसोराव 6000 खरि मोनो आरोखि ना बयबो जाय आबादारि। दा मास मोनब्रैजों खेबसे सोनाय जायो। एप्रिलनिफ्राय जुलाइ मासनि गेजेराव खेबसे सोनाय जायो, ओमफ्राय डिसेम्बरनिफ्राय मार्चनि गेजेराव खेबसे सोनाय जायो। ओमफ्रायहाय मोनसेया मा आगस्टनिफ्राय नभेम्बरनि गेजेरावहाय सोनाय जायो आरोखि ना। बोसोराव खेबथाम सोनाय जायो 6000। दा मास मोनब्रैयाव जोङो खेबसे मोनो। दा नोंथांमोनहा नेनानै थालायबानो जाबाय। दा 12टा जानाय लोगो 12टा बाजिनि उनावहाय नोंथांमोननि एकाउन्टआव हाबफैसिगोन आरोखि ना पिएम किसाननि 18थि किस्तिनि राङाहाय। दा नोंथांमोनहा बे रांखौहाय माबोरैहाय चेक खालामनो नोंथांमोनहा बिनि बागैहाय नेक्स्ट भिडिअआव आपडेट्स मोनगोन लोगोफोर। दा पिएम किसाननि दिनैनि मोननो गोनां, सरकारा सोनानै हरनो गोनां नोंथांमोननि राङारि अनसुंथाइखौहाय 18 किस्तिखौहाय नोंथांमोनहा नेनानै थालायबानो जाबाय आरोखि ना लोगोफोर। भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर। नेक्स्ट भिडिअजों लोगो मोनबावगोन। नायनायनि थाखाय थेंक इउ। स' आंनि भिडिअखौ जाय नायगासिनो दं आरो जाय गोदानै आंनि चेनेलाव फैदों, नोंथांमोनहा आंखौ अननानै सापर्ट खालाम। अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बेबायदिनो नोंथांमोना जाहाथे गोदान आपडेट्स, डिजिटेल खौरां मोनबाय थानो हायो आंनि बे चेनेलनि गेजेरजों।